Goजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ आं गोजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ आं सना गोजोन सुदेमबाय बुब्लि नेना दङ आं लांदां दां खाफालखौ सिन्दुरजों आं साजायगोन सना फांदां दां बिखाखौ जुलिनि मालाजों आं साजायगोन मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि आखायाव जेब्लाबो गिटार गंसे लानानै सरासनस्रा सासे गामियारि लाइमोन मोनसे गिदिर थांखि लानानै गावनि मिलौदो गारांजों गावनि सिनायथिखौ होनो नाजानाय मुङा बिनि लैथोमा बसुमतारी बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' बिबारा बारो गोलां गावदाङैनो बारखायो सना जोथोनै लाखिनांगौ नोंनिनो दायथ' थांनो मोननाय नङा नों आंखौ गारनानै हासार गोनां गोसोजों अनबाय था नों आंखौ सना ओइ बाबु बिमा होनलायनाय समफोरा माला फैबावगोन ओइ बाबु बिफा होनलायनाय दिनफोरा माला फैबावगोन सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय खुलुमबाय बे समाव रायजो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय बे समाव रायजो बड'लेण्डनि स्टुडिअ दङ जोंजों लोगोसे आथिखालनि जौगाफुनाय लाइमोन सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङानो जाहैबाय लैथोमा बसुमतारी नोंथांखौ गिबियाव जोंनि रायजो बड'लेण्ड खौरां बिजोङाव बरायनानै लाग्रोबाय दा बिथांजों जोङो गोबां सावरायगोन बिथाङा आथिखालाव दावगाफुनाय सासे लाइमोन मेथाइ रोजाबगिरि आरो बिथांनि मेथाइआ जोबोर मोजां जायो आरो बयजोंबो अनसायजायो गिबियावनो बिथांनिफ्राय जोङो माखासे गोबां खोथा सावरायगोन आरो बे खोथा सावरायनायनि सिगां बिथांनिफ्राय जों मिलौदो मोनसे गावनि सुजों मोनसे मेथाइखौ जोङो खोनासंगोन दा बे समाव नोंथांखौ बरायखांनायनि उनाव नोंथांनिफ्राय गिबियावनो नोंथांनि गोदै गारांजों दोंसे नागिरगिरि होननाय ससे मेथाइखौ लानानै आं मोनसे खननायसै आंनिनो लिरनाय आरो आं मिथियाव होनाय बाबु बिमा आरोना ओइ बाबु बिमा होनलायनाय समफोरा माब्ला फैबावगोन ओइ बाबु बिफा होनलायनाय दिनफोरा माब्ला फैबावगोन सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय बिथाङा हयथ' नायगिरि बिथांमोना बिथांनि माथोआवनो हमनो हादों बिथाङा सोर आरो गोबां आथिखालनि लाइमोनफ्रा बिथांखौ सिनायो आरो बिथांनि जि मिलौदो देंखो बयबो आथिखालाव गोबां अनसायनायखौ नुनो मोनदों दा गिबियावनो नोंथाङा जेनेबा गोबां गावनो माखासे देंखोखौ लिरदों ओंखायनो नोंथाङा गावनो रोजाबदों गिबियाव माखासे समाव नोंथाङा बेसेबांसिम गोबाव जाखो नोंथाङा बे नैबे मेथाइ खननाय बा हारिमु बिथिङाव लोब्बा थानाया जागायजेननाया माब्लानिफ्राय जागायजेनामोन जेन'बा आङो एसएस फार्स्ट इयार बेफोरनिफ्राय भकेल क्लास लादों जोंनि बेंटलावहाय सासे फोरोंगिरि दं धरन्जय मुसाहारि बिथांजों आं भकेल क्लास लादों ओरैनोथ' आं सिगां गिर्जायाव जेन'बा आं गिर्जानिफ्राय सोलोंदों होनजायो मानो होनब्ला सानडे स्कुलफ्राव बेफोरनिफ्रायनो ओमफ्राय बिनि थ्रुयै आं जेब्ला कलेज फरायदों एसएस फार्स्ट इयार बे समावहाय आं बेंटलाव भकेल क्लासावहाय एडमिसन खालामदों आरो एडमिसन खालामखांनायनि उनावहाय बिदिनो बोसोरथाम बोसोरब्रै आं लादों
लानायनि उनावहाय आं मोनसे गान बानायहैदों आरो आं सिगांथ' ओरैनो लिरिक्स लिरदोंमोन लिरिक्सनि उनाव बयबो बुंबाय गान बानायदो नोंनो खनदो बिदि बुंबाय थानायखाय माने ट्राइ खालामदों आरो आं हाथाइ फेरखाखौ हाथाइ फेरखौ गानाबो गोबां रायजोफोर बा लाइमोनफोरनि अनसायनाय मोन्दों दा बेखौ ससे रोजाबनानै होनो हागोन हाथाइ फेरखावनि मिनिस्लुनायानो आलदाखा सबाय बिमा गोनांनि मिनिनायानो जुदाखा नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों नाया नाया सानबोलाबो नायफ्रांलायो गोरबोनि मेगन खनाजों बेनो जोबोर मोजां गान आरो गोबां माने लाइमोनफ्रा बे गानखौ बिराद मोजां मोनो गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङोब्ला गोबां लाइमोनफ्रा बे गानखौ खोनासंनायखौ नुनो मोनो दा गिबियाव नोंथाङा फरायनायनि जागायजेननाया बबे जायगानिफ्राय जादों आंनाथ' फरायनाया गिबियावनो जोंहानो गामियाव मोनसे स्कुल दंखायो बेनिफ्राय बे गामिनिफ्रायनो होनजायो माने गासिबो सालबारि जोंना एक नं सालबारि जेनेबा रुनिखाता ओनसोलाव गोलैगोन बेनि सिङाव कलेजआ नोंथांना बबे जाबाय आंना कलेजआ बेंटल कलेज जेब्ला कलेज समाव थादोंमोन नोंथाङा बे समाव गान खनदोंना खनाखैमोन ओरैनोथ' माबायावहाय प्रग्रामफोर जायोना बेवहाय रोजाबोमोन आरो सारमोनाबो थोनोमोन नालाय ज' इन्ट्रेस्टथारमोन आरो बिराद लोगोफोरजों जेनेबा नोंथाङा गोबां जेनेबा मोजां गान खनदों खिन्थु नाथाय गुबुन गुबुन मेथाइ रोजाबगिरिफोरखौ गोबां स्टेज पारफरमेन्स खालामनायखौ नुनो मोनो नोंथांखौ बारा नुनाय जाया मानि थाखाय नोंहा माने आं लिंहरनाया खिन्थु आं थांथ'वाखैमोन आरो ओमफ्राय आं बयखौबो बुंदों जाय लिंहरदों आं नेक्स्टनिफ्राय ओंखारगोन होननानै माने बुस्थुआ जाहैबाय आंनि साननाय बायदिला आं गावनो लिरगोन गावनो खनगोन माने स्टेज प्रग्रामफ्रावबो आं गावनिल' गान खननायनि स्टाइल बानायदों आरो बेनि थाखायनो आं माने गानखौ एसे एभेलेबेल खालामगोन आरो बेबायदि स्टाइलावमोन आरो दोंसे मेथाइ नोंथाङानो सुजुनाय नोंथाङा लिरनाय बे गाना सबायजों अनलाजों बे मोनसे नोंथाङा लिरनाय गान दङ जेखौ बिथाङा खनदोंमोन जोबोर मोजां नाङो बे गानखौ आरो गोबां रायजो राजाफ्रा बेखौ अनसायदों गोबां इउटुब चेनेलफ्रावबो गोबां भिउ दं बिनि नोंथाङा जिहेथु नोंथांनि लिरनाय बे गान नोंथाङा ससे नायगिरि बिथांमोननो खननानै बे गानावथ' बांसिन लिरदों आं ओमफ्राय सासेमोनथाय जिखुनु आं बै समाव फार्स्ट टाइममोन नालाय एसे हेल्प लादों आरो हागोन खननो ससे सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगैनो नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाय नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाय बे आरो जोबोर मोजां गान दा बे समाव नोंथांनि माखासे जागायजेननायाव बा नोंथांखौ गान खननाय बा फरायनायाव माबायदि सापर्ट मोनदों न'खरनिफ्राय जोंनाथ' आइबो आफाबो जेबो नङा माने सापर्ट होखायोमोन आरोना गोरलैनिफ्रायनो माने आं ओरैनो गान खनबाय थाखायोमोन ओमफ्रायो न'निफ्रायथ' दासिमबो जेबो उसुबिदा गैया जेनेबा बेयाव दाथां बिदि दाखन बिदि दाख्लाम होनफेरा आरो माने मोजांबो जानांगौ माने फालथुल' जानाङा आरो जेबो न'खराव साबैसे सोलों नोंथांखौ लाफानानै जोंना बाबा आइ ओमफ्रायो आदा दं आदाया हिनजाव लाबाय ओमफ्राय गथ' दं ओमफ्राय दा बिसोरो आलदा आरो जों दा बाबा आं साथाम आरो आथिखालाव नोंथाङा फरायगासिनो दं नामा आं दा फरायनायखौ माने दोनथ'बाय डिग्री कमप्लिट खालामनानै जोबोद मोजां लाइमोन सासे फरायनाय सासे गोरों बिथाङा मेथाइ रोजाबगिरि दा गोबां एलबामबो नोंथाङा बानायगासिनो दङ जेरै नोंथांनि मेथाइ दा गोदान माबाफोर बानायदों शुटिं फैगोन मोनसे दङ गोजोन सुदेम दै बुब्लि बे दङ आरो लागोन माने सान एसे उनावनो दाख्लैसो मोनसे गोदान हगारदों सिंगल आंनो खनदों आरो ओमफ्राय आंनो एक्टिं खालामनो फार्स्ट टाइम आरो मोजां जादों एक्टिंआ जोबोद आरो जिहेतु नोंथांनि
बडि लेंगुवेजखौ नायोब्ला गोबां साधारन जेनेबा सरासनस्रा रायजोफोरजों गोरोबनो हानाय नोंथांनाव गोरोबनो हानाय बायदि नुयो दा बे समाव मोनसे मेथाइ जेनेबा नै बाबु बिमा बे मेथाइखौ नोंथाङानो लिरदोंमोन नङा होमबा आंनो लिरदों ओमफ्राय टिउनाबो आङो बेजों दुवेलमोनबो जाना मिनिबाला खनफादों बेखौ एसे रायजो राजा बा नायगिरि लाइमोनफोरनो ससे खननानै दिन्थिनो हागोन जेबो नङा ओइ बाबु बिमा होनलायनाय समफोरा माब्ला फैबावगोन ओइ बाबु बिमा होनलायनाय दिनफोरा माब्ला फैबावगोन सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो नोंबो लुबैबाय सिमां जोंनि जाफुंजानो आंबो लुबैबाय बे आरो जोबोर मोजां जादों नोंथाङा गिबियाव जागायजेननायाव मा गानखौ खनजेनदों बा लिरजेननाया आङो मोनसे दंमोन सासे बिदा खनदों आरो चाइनिसनो ओमफ्राय टाइटेला मोनथाय बुंबावबाय फार्स्टआवहाय आंनि हिन्जावा खायदा लायै लायै नागारलांबाय ओहो बे नङा सरि लाजिथारा नों लाजिथारा बेमोन आरो माबायदि बेनो बेखौ टिउन लिरिक्स आंनो लिरदों आरो गासिबो लाजिथारा नों लाजिथारा लाजिथारा नों लाजिथारा लाजिथारा नों लाजिथारा सना बे हावदि खनजोंनि मोखाङावनो फान्था फुंथां ड्रेस गाननाय बेमोन आरो बावहांबाय माने गोबावसै नालाय जिहेतु हारिमु बिथिं बा नोंथांनि मेथाइ खननाय बे बिथिङाव बेसेबांसो गोबाव जाखो बेसेबां बोसोर जाखो दिनैसिम हाथाइ फेरख'आ बोसोरनै जाबायथ' आं खनजेननायानो बोसोरनैसो जाबाय होनजायो आरो आंनि रेकर्डिं टाइमा आरोना ओमफ्राय गिटार लानानै दामबां खननायफ्रा एसे आलदा आरो खिन्थु रेकर्डिं माबा बुस्थुआ बेयाव आरो बोसोरनै इयुनाव नोङो बेसेबांसो आवगायलांबाय थानो सानदों माने साननायालाय सानदोंमोन थांखियाथ' गिदिरानो जेसेबां हायो दावखोनाय नामायनाय गैया आरो बिदि स्टाइलावमोन आरो आथिखालाव मा खालामगासिनो दाथ' जेबो खालामा एसे एनै माबा मावलाबाय थाबाय मेथाइ खननायाथ' दंगासिनो दङ जिहेतु दा आपकामिं मा फैगासिनो दं दा गोजोन सुदेम बै बुब्लि ओमफ्राय औ दैमानि हाब्रां सेर बिसोर मोननै ओमफ्राय मोनसे बाबु बिमा पार्ट 2 फैगोन बाबु बिमाया मोनसे फैखांबाय नङा होमबा औ पार्ट 2 फैबावगोन आरो पार्ट 2 फैबावगोन जेनेबा जेब्ला शुटिं जे लायो बे शुटिं लानाय समाव नोंथाङाबो फाव खालामदों औ जिहेतु नोंथाङा बिराद नर्मेलि फाव खालामदों बिदि फाव खालामनायाव खेबसेयावनो हायोना आरो बारंबार माने खस्थ' दं नामा बे माने आं एसे नों खेबसेयावनो हायो नामा अबावबा टाइमाव खेबसेनो जाबाय अबावबा टाइमाव एसे खननैसो ट्राइ खालामनांबाय माने आंबो फार्स्ट टाइम नालाय माने आं डाइरेक्सन होनाय ओमफ्राय आङो माबानाय नालाय माने नाजादों आरो जेन'बा एसे जेरावबो साखिनायनांगौ होननायनि स्टाइलाव आरो जेन'बा गानबो लिरबाय गानबो खनबाय डाइरेक्सन होबाय स्क्रिप्टबो बानायबाय बेबायदि स्टाइलाव आरो दाथ' आथिखालाव जोंनि बर'नि माखासे हारिमु बिथिङाबो जौगालांगासिनो दं गोबां जौगादों एक्सुवेलि मददबो नांगौ जेनेबा गासिबो रायजो राजानि मदद आरो माने गभर्नमेन्टनिबो सापर्टआ थाबाय थानांगौ अब्ला माने बयबो लुगैयो बर'नि कालसारा माने जौगालांनो आरो नोंथांमोन बायदि माने लाइमोन सेंग्रा लाइमोनफ्रा माने खननायानो जा मोसानायानो जा बायदि फावथिनायाव आवगायबोबाय थानांगौ दा नोंथाङा गानबो खनो लोगोसे माखासे स्क्रिप्टबो लिरो मोनसे समाव नोंथाङा फिल्म बेफोरबायदि बानायनो बेखौ ट्राइ खालामगोन आरो आं बै बुस्थुखौ बांद्राय साना फिल्मथारखौ खिन्थु आंना माने गाननाखौनो माने गान खननायखौनो मोनसे माने आनकमन स्टाइल लिरिक्सफोर लुगैयो आरो आं बै बुस्थुखौल' ट्राइ खालामो आरो आं बांसिन माने बै बुस्थुद्रायाव थांद्राया आरो माने सोदोबफोरखौ एसे फुराना स्टाइलफोरखौ बोखांनो लुगैयो माने
जेन'बा मा होनो गराय नुबा सिं बायो होनलायनाय बैफोरबायदि मोनसे बर'नि बाथ्रा भावफोर दंना बैबायदि स्टाइलखौ बांसिन लुबैयो माने जेब्ला जेनेबा आं मोनसे नोंथांनाव जास्ट ओरैनो आं मोनसे सोंनो जेनेबा नोंथाङा जेब्ला फिल्माव जेनेबा सोरबा नोंथांखौ रल बानायनो लिंबाय जेनेबा बे रलखौ बे खोन्थायाखै जे जेनेबा नोंथांनाव सोंदो आरो नोंथाङा मा रल बानायगोन एक्टराव बानायगोन ना भिलेनाव बानायगोन नोंथांनाव सोंबाय जेनेबा नोंथाङा बबेखौ सापर्ट खालामगोन एक्टरखौ बानायगोन ना भिलेनाव एक्टराव बबे फारसेखौ मोजां मोनगोन नोंथाङा एक गुन्दानि रला साबसिन गुन्दा ना बांद्रायबो नुजाबाय थानाङा ना बेनो साबसिन एक्टरनिफ्राय ओंखारफ्लेबाय थानांगौ नङा ओंखारबाय थानांगौ आरो गासिबो पारफेक्ट जानांगौ दा जिहेतु नोंथाङा हारिमुजोंबो लोब्बा दङ बेनिफ्राय गान खननाय मेथाइ खननाय गोबां लोब्बा दङ हारिमुनि बिथिङाव जेनेबा जोंनि बर' समाजाव माबायदि जालांनायखौ लुबैयो नोंथाङा माबायदि डेभेलप जालांनायखौ लुबैयो कालचार बिथिङाव जेन'बा डेभेलपआथ' जोङो गुबुनाथ' गोजौखासै जोंथ' दाबो बांद्राय इसिबां हाइफाइ नङाना बेनि थाखाय जेन'बा गासैबो रायजो राजा बा सोरबा सापर्ट होलायोबा जोंनाबो थांगोन माने फुल जौगागोन सानो गुबुननि बायदि जागोन जोंनाबो सापर्टखौ एक्सुवेलि नांगौ जेरावबो नांगौ सापर्ट गैयालानो जेबो गैखाया आरो हारसिंथ' रावबो मानसिया दावगानो हाखाया रायजो राजा बा सोरनिबा सापर्ट आं मिथिनायाव जेब्ला नोंथाङा बेंटल कलेजाव जेनेबा फरायो नोंथांजों एखे क्लासमेट मिनिबाला नार्जारी बिथाङाबो फरायफायो नोंथां सानैया कलेजावबो ज' फरायदों आरो मोनसे दा बाबु बिमायाव डुवेल सं खनदों नोंथांमोन सानैया सिगांनिफ्राय कलेजावनो लोगो मोननाय ना बिनि सिगांबो सिनायलायखायो कलेजावनो लोगो मोनखानाय गामिया एखेयानो नामा गामिया बिसोरनाथ' दादगारिसो चिरां दा बे जिहेतु बे नैबे बाबु बिमा जिहेतु बेखौ लिरदों नङा होमबा बेनि स्क्रिप्टखौ बे संखौ लिरदों बेवहाय जेनेबा फिउचार प्लानखौ लानानै माखासे लिरनाय जादों जिहेतु हाबा जाखांनायनि उनाव रायजो जानाय गथ' बामनाय गथ'नि नाम दोननाय बेनि स्क्रिप्टआ बेहाय दङ बे लिरनायाव नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन बे माने बयबो सेंग्रा सिख्लायानो जेनेबा फन रायलायबा माबा बेबायदि समखौ एसेलाबो रायलायखायो आरो जेनेबा मोनलायनाय मोनलायैया दस्रानि गोजाननि खोथा थेवबो बे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड थालायबायथाय बे रिलेशनशिपआव थालायबायथाय बयबो एसेया जेनेबा जोंहा मा दोनगोन नामा बेबायदिखौ आरो जिहेतु नोंथाङाबो सासे लाइमोन माने बेनिखायनो आं बेनि फारसे आं एसे सोंनाय जाबाय दा नैबे समाव नोंथाङा मा देंखो खोनासंगोन ससे दायो आं मोनसे माने फैनो गोनांखौ ससे होनायसै गोजोन सुदेम बेबायदि गोजोन सुदेम बुब्लि नेना दङ आं सना गोजोन सुदेम बुब्लि नेना दङ आं गोजोन सुदेम बुब्लि नेना दङ आं सना गोजोन सुदेम बुब्लि नेना दङ आं लांदां खाफालखौ सिन्दुरजों आं साजायगोन सना फांदां बिखाखौ जुलिनि मालाजों आं साजायगोन बे आरो जोबोद गोजोननाय थाबाय गोबां मेथाइबो बिथाङा रोजाबनानै दिन्थिबाय आरो बिथाङा बांसिन गाव लिरनायखौनो बिथाङा गाव खनदों आरो गोबां माने रायजो राजाफ्रा अनसायनायबो जासिदों माने गोबां इउटुब बा फेसबुक पेजफ्राव बिथांखौ गोबां फल' खालामनायखौ नुदों थारैनो गोजोननाय थाबाय नोंथांनिफ्राय माखासे जोंनि स्टुडिय'आव फैनानै नोंथांनि मुल्यबान समखौ होनायनि थाखाय आरो जाहाथे नोंथांनि बे जाखांफुनाय लाइमोन बिनि जि मेथाइ खननायनि जि रोंगौथि बेखौ नुनानै इयुनाव लाइमोनफ्राबो गोसोआ जौगाखांनानै साफा दावगाबोनानै
जोंनि बर' हारिनि माखासे कालचार जौगानायाव हेफाजाब होयो बेखौनो आसा खालामनानै बे समाव दोनथ'बाय गोजोन्थों।